खुलुमबाय सोनाफोर आंनि Jobanivlog टिउसनाव थामखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सय माजियाव जे फगबारनाय महर लान सोनाफोर दामुगै इनफाय ब्लग्सखौ फरायजोबोसै लाव जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो बेनिफ्राय हालोदखौ नायदो लामायावसो एकदम खावब्ल जिरायनानै दंफैयो आरोना बिदानि लेखा फरायनायाव ओरैबायदि दिगदार खालामगासिनो दङ बांसिनबाबो आं लामायाव लाबोनानै लाफैनांबाय फिसाजोखौ आरोना ओंखाम ओंख्रि संनोसो बहायनो नागिरदोंमोन आङो खम जारला ओमफ्राय बिराद मिन्थाव घटना जाबाय नङाना मैयाहाय बे फुजिनि दखानावहाय मा होनो भिडिअ लानायफोरा फिसालानि जादा मालाबानो फिल्टारखौ थुफ्लांनानै दोनदों आरोना गुफुर नुग्राखौ दासो केमेरा अन खालामनानै आङो चेक खालामबाय मैया एसेबो चेक खालामाखै आंबो सानदों मा गुफुर नुबाय थाखो फुरगेव आंनि गाननाय दख'ना सिन्थायनाय एकदम फुरगेव दासो नायबाय थैसिगोन आंना अरिजिनेलावसो थुखानाय फिसालानि जादा एकदम फिल्टाराव गुफुर नुग्रायाव थुफ्लांदों खोमा बिदि थुफेरामोन दासो थिक खालामबाय आं नङा सोनाफोर आं सानबाय ओमफ्राय बिनि दखानावसो लाइटफ्रा गुफुरखाय रिं लाइट लागायनाय टाइपनि गुफुर नुबाय नामा आंखौबो बिदि सानलायलायबाय आरोना नङा जि लाजिनो ओंखारबाय आं दासो ओमफ्राय बे बेस्रा फुजिया बे सेल्फि लानायाव नुनायाव मा सानबावनांगौ बे आंखौ एथ' गुफुर फिल्टार लागायो सानसिगोन गावखौ भिडिअ खालामहोनायाव आखाइफ्रा थांफ्लांदों खोमा बोरैबा आरोना जि लाजिनो ओंखारबाय थाबाय आं दासो मोथोनो दासो गोसोखांबाय आं दासो नायदों आङो थै फैदो थांसै जाबाय फैदो हा मा जिबौ नायनांगौ मा जिबौ नुनांगौ जागोन मानसि खाथायनोलाय जिबौ नायनो र' होनबाय दाख्लै गावखौ सिगिबाय लामायाव ओंखारनो नागिरनायाव जिबौ थायो लामायाव होनबाय गावहासो जिबौ नायनो जाबाय नै दानाबा मा जाखो बियो फैदो मा फैदो बबाव लानानै थांबावनांगौ जाखो आं नोंखौलाय फैदो थाङा ओइ सना फैदो आदारबो बियाखै मानो बाजारफ्राबो जाखांबाय नालाय लेङाखै आदार फानग्रायावबो फैदो सना फै मा फैदो फै गारि फैयो फै नै एसे घन्टानि जौखौ लामायाव थानानैसो ओमफ्राय नै आङो किचेनाव हाबनानै बेखिनिखौ मावनो हाबाय इयो रेडि मानि थाखाय रेडि लासैनो नुलांसिगोन ओमफ्राय बुदा ओरैनो जानो होननानै गरनैल' सोमदोंमोन दङ जाबाय एसे दङ आरोना बेनिफ्राय फान्थाव एवखांबाय आङो हारसिंसो मेबा बोथिनै जागोन आंना जाजोबनो हाया आंबो ओमफ्राय ओंखाम मोनबाय ओमफ्रायथ' मिन्थिखागौ जानोबा जायाबाथा दालि आंनो हरदाय थाखायोआनो ओमफ्राय दिनै एकदम इसेल' संदों आङो बैहाय लखबनानै दोनखाबाय आरोना खुरैयावहाय कुकारखौ सुखाबाय एकदम इसेल' संदों आं इसेल' संनायनि उनावसो ओमफ्राय लस मोनबाय आङो मोनायावथ' जानो हागौमोन होननानै नों मारगौ सोनाफोर दालि दुलिबो जानानै मुसुर दालि जानानै आंना अभार फुंबाय फुङाखै थिगैनो दं होनो सोरबा आंखौ नोंसोरो खिन्थु आङो बांसिनानो बडिखौ देखायखाजोबनाय जायाना ब्लग्सआवहाय जास्ट बेखिनिखौल'सो नुयो नालाय आंना माने गोदोनाया गोलाव नालाय ओमफ्राय मोखाङा एसे खौल'ल' नालाय फुंनाय बायदि नङा बाट फुल बडिखौ नुदोंना मैया दखानावहाय सिगांनि ब्लग्सआवहाय मारै अमा जाखो कमेन्ट मोनदोंना आङो सोरनाफोर नोंसिनिनो सोरनिबा फुंबाय नों मोनानो फुंमारबाय फुंखानाय आं बुंखायो बारे ओमफ्राय फुल बडिखौहाय मालाय भिडिअ खालामबासो नुयो नङा होमबा आंथ' केमेराखौ दोननानै ब्लग्स बानायबाय थानाय जायाना आंनाथ' बिदिसो दादा माला रायलायनायसो ओंखायनो आंनि फुंनाय बडिखौ बारा नुनो मोननाय जाया आरोना नुनानै हमनो हाबायना उदैयाबो थेबगां जालायनायखौ नुवाखै जेबो नङा मा खालामनो दा जेबो डाइटिं गैया एक्सारसाइस गैया टाइम टेबोल जानाय लोंनायनि जेबो गैया फुंखागोन अभियासलि जानो हाग्रा मानसि ओमफ्राय खालामगोन आं बारे बुंगासिनो आंखौनो आं एसे लाजिनाय मोन्दों आंखौनो आं एसे बोरैबा मोन्दों नालाय मटि दांखोलोदो मोनगासिनो नालाय ओंखायनो आंनो आं एक्सप्लेन खालामनानै लाबाय थायो आरोना फिसाजोआल' स्कुलाव हाबथोंसै दुदु जानायखौल' गारथोंसै बियो दा बिराद आब्राना डाइटिं आरो एक्सारसाइस खालामनायनि उनाव नायदो सासे मरि दोङो मास्लाबाय नोङो आंखौ पटली कमर बोले ऐसे ना हिला होनलायनायसो जागोन आरोना दालाय मिरामिस जानाया साननैसो जायाखै होनबा थानोनो हाला मा जागोन मा मागोन टेंटेने नैबे गाइखेर लाबोग्रा मिन्थिया मा होनबावनांगौथाय गाइखेर लाबोग्रानावनो बिहरफादों आरोना आंनावथ' नाम्बार गैया बे आबौआ बिहरफादों आरो बिहरना होदां एसेल' सोनाफोर फवासेल' नै बेल'सै फटाफट एवनानै लागोनसै आं सोनाफोर माम्बार फोमोननानै लागोनसै हे सोर मावथि अबहाय लानानै थांबावनो दै होनानै फुगारनो दे ओमफ्राय ओरै सासेया जेने थेने कन्टिनिउ ना अके बिमा बुरिया ओमफ्राय फटाफट फोमोननानै लागोनसै हाय आंनि आखल फारसेथिं पटली कोमरिया जानायनि सिमां आरो फारसेथिं हाथि मेरे साथि जानायनि बुस्थुफोरखौ थुसोबाय थायो लागाव एवबाय नै फ्रोमनो बेलाय सारायाव होबा बुरजा नुयोना बिराद गाज्रिलै आंनि मेगना र' एसे एवनानै आरो बुदखौबो होनसैलाय
एसे दै होनानै फोमोनगोन गोदौबाय थाथोंसै बियो ओजों फिसालाखौ एसे डिउटि हैनोसैलाय आङो रानबायानो दैया नै बालाबगासेयावनो आलु रुबु रुइखाबाय ओरै गाइखेर फुदुंनानै लागासिनो दङ ओइ नै सानै मानसिया टिभियावसो बहायजोब्बाय आरोना जोब्बाय माने बिसिना ओमफ्राय मा होनो सोरबा सोरबा आंनि संनाय खावनायखौ नायनोसो बासिगोन खोमा ना दालि बेफोरबायदि स' दैलि ब्लग्स नालाय सुनाफोर बेफोरनिफ्रायसो स्टार्ट जायो नालाय बेफोरखौनो आं लाखोबाय थानाय जायो आरोना बाखि बेलेगखौबो जा देखायनो हायो देखायलांनोसै आरो माथो ना नायनो बानायफोरा रायजानो गालांदो कमेन्टआव ओमफ्राय नायनो मोजां मोनग्राफ्रालाय आरो माथो मा लाबोन मा मानो जायो होननानै बुङोब्ला नोंसिनिनो सोरबा कमेन्ट होखायो संनाय खावनायखौनो लाबोबाय था आब' जानाय भिडिअखौनो लाबो आब' होननानै आं मानो लाबोआ जानो एथ' मोजां कमेन्ट मोनो जाखिनि एसे मोजां कमेन्ट मोनो जाखिनि नोंथांमोनहा नायलाङो बिनो थोयो आरोना आङो बिनि थाखायनो आङो बोलो मोननानै भिडिअखौ लाबाय थानाय जायो मोनबायबो बरियानो बबे आलु बेदर बबे बेदर हमनो हालायनाय नंला आरोना 11:30 जादों आरोना थेवबो जानानै लाखानोसै नै आलु जाबजों आंना लुंगासेसो नुथारबायना ओमफ्राय दालिया फिसाजोनि थाखाय सोरसेयावसो लानांगौ आरोना आंहा नोंथांमोनजों शेयार खालामनांगौथ' खामानि दङना ओंखायनो थाब फोजोबनानै खामानिखौ स्रां खालामनानै सान्थि शेयार खालामसै आरोना डाइरेक्ट पेट्रल पाम्प आरोना सनाफोर नै 2 अक्ट'बराव फुल सोलायबाय सनाफोरनि आंहा एबार खयदिन थांगोन नायनोसैलाय गान्धी जयन्ति दिना सोदों दे रायजोफोर सान्थि मोनथलायबाय आरो ओरैबादि गिलुं फैखादोंना आङो पेट्रल पाम्प मोनगोन ना मोना होननानै गोजौआव थांथारबायमोन ना जामाय दिनै फुल जालायबाय 387 ना माल' 400बो नांस्लाबलाया आरोना आंना थिंखिया फिसासो नालाय आंना सिदा सिदि ओमफ्राय सनाफोर जोङो क'क्राझारनिनो ब्रह्म बाबा टेक्न' होननाय स्कुलावसो सौफैबाय आरोना बेहाय फैनानै आं ब्लग्स लानायनिखौनो गेरेन्टि गैयामोन थेवबाबो लाबाय आङो सनाफोर बेयो जाहैबाय आं नोंसोरनो बुङाखैमोन दिनैहाय बेनि सोमोन्दै मेनसन खालामाखैमोन खिन्थु जोंहा बेयाव फैखानांगौ मैयानो जों खबर मोनखानाय माने एबाकास होननायनि सनाफोर इन्टारभिउथ' नङा माने टेस्ट जादोंमोन नालाय गथ'फोरनि फार्स्ट राउन्ड सेकेन्ड राउन्ड बियो सेकेन्ड राउन्ड आरोना बे ब्रह्म बाबा टेक्न' स्कुलावहाय होदों सेकेन्ड राउन्डखौहाय फार्स्ट राउन्डआ माने स्कुलावनो सेलेक्ट जानानै फैनांगौ क्लास बाय क्लास जाखायो ओमफ्राय सोरबा सेलेक्ट जादों सोरबा सेलेक्ट जायाखैथ' बाबायाबो सेलेक्ट जादों आरोना बेवहाय फार्स्ट राउन्डआवहाय ओमफ्राय बेयाव होनो फैदोंमोन ओमफ्राय बे स्टेजाव थानाय गथ'फ्रा जाबाय बे एबाकास होननाय क्लासखौ बिसोरो लाखानाय आरोना ओमफ्राय जाखिनि इमप्रुभ जादों जों पेरेन्टसफोरनो देखायदों आरोना नै बेबायदि इमप्रुभ जायो ब्रेनखौ बेबायदि इस्तेमाल खालामनो हायो बे क्लासाव लायोबा ब्रेनखौ बोरै इस्तेमाल खालामनांगौ बेफोरखौ फोरोङो जों होननानै बिसोरो खिथादों आरोना नोंगौबो आङो नेटआवनो मोजाङैनो सार्च खालामनानै नायनानै फैखादोंमोन एबाकासआ मा बुस्थु होननानैहाय बेनिफ्राय आं मोजाङैनो बुजिबाय एबाकासआ मा बुस्थु खिन्थु आं नोंसोरनो बुजायनो हानाय नङा आरोना सुनाफोर माने आंनाव बारा बुजायनो हालायनाय बिदि गैया आरो टेकनिक गैया खिन्थु आं बुजिबाय आरो स' बुजिनो गोसोबा मिन्थिनो गोसोबा गुगोलाव सार्च खालामनानै नायनांगोन एबाकासआ मा बुस्थु आरो जाय पेरेन्टसफोरा एबाकासनि गथ'फोरखौ एग्जाम होहोनो मोनबाय बिसोर एसेबाबो मिन्थिखासिगोन आरोना ओमफ्राय बे एग्जाम समफोरावदि जोङो बिमाफोरा प्रेसाराव गोलैनानै खर' गाज्रि जाफालायोना बेफोरखौबो बुजायदों आरोना गथ'फोरनो मोजाङै गोसोआव थानाय टेकनिकखौ होयोबा जों बेबायदि गाज्रि जेनेबा बेबायदि माने परेसान जानांनाय नङा होननानै आरोना स' बिसोरो बेफोरखौ फोरोङो जाहैदों ब्रेनखौ बोरै इउज खालामनांगौ आंहासो फिसाजो दिगदारनि थाखाय बुंनाया जालायलांला सनाफोर ओंखायनो सालायखान्दा बुंजालायलाङो एखमबा माने बेफोरखौ बुजायदों आरोना ओमफ्राय माथो होनबावनो सुनाफोर नोंसोरो सोरबा मिन्थिखासिगोनानो बिराद मोजां बुजायदों ओमफ्राय आंबो ओंखायनो एसे मोजाङैनो खोनासंबाय धैर्य जिरायनानै फिसाजोआबो जिहेतु एसे दलद थाहैदों आं फिसाजोखौ दलद थागानो टेनसनसो जानानै फैदोंमोन दिनाबो मोजांमोन बेफोरखौनो बुजायदों बे गथ'फ्रा टेबोलफोरखौ बिराद मोजां बुङो आरोना 200 माने जेनेबा 255 3 बेफोरबायदि जायखिजाया टेबोल सोंबानो मोजाङै खिथायो आरोना आखाइजों माने पुट खालामनानैहाय हिसाब खालामनानै फटकके बिसोरनो माने टाइम नाङा आरो एन्सार होनो ओमफ्राय नों आंहाथ' माने नों आंहाबो रोंगौ खिन्थु जोंनो बिराद टाइम नांगोन ओमफ्राय ब्रेनखौ बोरै बाहायनांगौ बेफोरखौ बिराद मोजां बुजायदों आरोना बिसोरो टाइमा ओमफ्राय फिक्सखा मालाय गथ'फोर गनायजों मिटिंखौ फोजोबनायजों आरोना रायदाखौ लायनोसै फै ओमफ्राय सोरबा पेरेन्टसफ्रा दिनैनो होलांखाबाय आरोना बे फर्मखौहाय दिनै होयोबा माने सिट बुकिंनि थाखाय नालाय 500 नांगौ आरो ओमफ्राय आं बिफाजोंबो मोजां रायलायनोसै होननानै होबोआसै आरो जिहेतु अफारा गाबोनसिम दंखायो नालाय लामायाव ओमफ्राय जोंनि हालोदा नायदो होनानै फैबाय आरोना ओमफ्राय मा होनना बुंनो गथ'नि जादा दहाय न'निफ्रायनो फुसका जाहो जानो थांमारबाय इयाव खाथियावनो 20 थाखानि जानानै फैदोंसै ओमफ्राय आं जाला मा होनना बुंनो डाइरेक्ट टार्निंसिमसो फैबावनांबाय आरोना फुसकानि थाखायनो मैयानि पार्कआव एसे हाबलांज्रांनाया बेयावसो फैफिनबावबाय डाइरेक्टलि आरोना आं बिराद बाथारबायमोन मेंबायमोन दोखो ओमफ्राय नैबेयाबो हैया होनगासिनो फैदो दसे थानोसै बाबुआ फुसका जाखांगौ मानि
ओमफ्राय लानायाथ' लानांगौमोन एबाकासनि क्लासखौ होनो हायोबाथ' मोजांमोन दा मा जायो मोनायाव बिफाजों एसे मोजां रायज्लायनोसै आङो अफार दङ होनदों गाबोन 4:30सिम दानो जुदि बुकिं खालामनानै जाखायोबा 1000खौ माने गारगोन आरो बिसोरो दा न'आव रायज्लायगोनसै सनाफोर बुहुत किसु साननांगौ खोथा थायो नङा होमबा जों बादिना ग्रोब ग्रोबनो मान्थलि 1100 बेनिफ्राय दा एडमिसनाव 3000 बेसेबांबा थांगोन आरो ना ओमफ्राय जुदि नोङो गाबोनसिमाव थाबनो लायोबा 1000आ नोंना अफाराव थागोन आरो लादोंनो सोरबा सोरबा लाग्राफोरनाव रायज्लायदोंमोन आङो इमप्रुभ जानाय मोन्दों होनदों मेथ्सनिखौ ओमफ्राय जेनेबा गोसोआव थानाय स्किलफोरखौ दा मा होनबावनो आंबो बारा टाइम होनो हाया आरो नों क्लासखौ लानानैबाबो प्रेक्टिस खालामाबालाय बहा जानो बे बिमा एकसाथ प्रेसार गोलैफाबाय थाखासिगोन आरोना जों गावथ' लानो होनदों लानोसै होनना बुंदों आरो ओमफ्राय आंबो होनोबो लुगैदों लुगैनायालाय रबिबारावल' जागोन आरो क्लासआ ना टाइमखौ ओमफ्राय डिसाइड खालामथ'वाखै जों मा टाइमाव सोलाबो बे टाइमखौनो डिसाइड खालामनानै लानो हागोन होनदों आरो ना माने टाइम बाय टाइम लाबाय थायो गावसोर ओमफ्राय दे दसेल' गेले बाबा बारा गोबाव थाला ओमफ्राय मा होनो सनाफोर दिनैनि ब्लगसा बे नङामोन आं जिहेतु बिनि सिगांनि ब्लगसआव दख'ना लानानै फैनायखौ देखायदों दा आंखौ सोरबा थगायदों सानना लांसिगोन आरो ना आब'आ दख'नाया जाला बुज्रुसो खोमा फुजिनि पेकेटखौ लानानै फैदों खोमा साननाय लांसिगोन ब्रेन्डनि नङादां होननानैहाय देखायनो हायाखिसै नालाय आङो ओमफ्राय सोंबाय थादोंमोन मा ब्रेन्डखौ लाखो बेसेबांनिखौ लाखो अबे मोनसेखौ लाखो होननानैहाय आं दा बेखौ कमेन्टनि गेजेरजोंबो होला डाइरेक्ट आं गाननानैसो देखायसिगोन आरो दा मडेलिं थाबायलायनानैसो देखायनोसै आङो ओमफ्राय दाम ब्रेन्ड सब खिथाजोबसै सनाफोर दे दा बे ब्लगसा गोलाव जालांसिगोन दा थांनानैबो आं गाननानैबो देखायनो हाला फुवारनानैबो देखायनो हाला नालाय मेंनायबो मोनबाय दोखोनो नेक्स्टआव लाबोथारसिगोन आङो स' जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौ फरायनो लांबाय आं गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आरो ना लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय थेंक इउ स' माच